बिक्रम दैमारिया बिटिआर सरकारनि नलेज फेस्टिवल ISPL आरो दुरान्ड काप खुंनायखौ जेबो लाब जायाखै होननानै बुंनायनि सायाव फैलासे बरगयारिया फिननाय होदों। बिक्रम दैमारिया ISPL, दुरान्ड काप, लिटारेचार फेस्टिवल आरो नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेनि सोंथिखौ सोंनायनि सिगां BTCनि लांगोनायाव BTCनिफ्राय लाख लाख रां गारनानै प्राग सिने अवार्ड्स खुंदोंमोन। बे प्राग सिने अवार्ड्स खुंनायाव मा लाब जादों बे सोंथिखौ बिथां बिक्रम दैमारिया सोंग्रोथों। दुरान्ड काप, ISPL, लिटारेचार फेस्टिवल, नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों मा लाब जायाखै बिनि सोंथिखौ सोंनायनि सिगां मोनसे समावहाय BTCनि लांगोनायाव प्राग सिने एवार्ड BTCनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिने एवार्ड खुंदोंमोन। बे प्राग सिने एवार्ड खुंनायाव मा लाब जादों बे सोंथिखौ बिथाङा सोंग्रोथों। BTCनिफ्राय लाख लाख रां गारनानै प्राग सिने अवार्ड्स खुंनायाव BTCनि सोर आर्टिस्टफोर आरो सोर रायजो राजाफ्रा लाब जादों बे सोंथिखौ बिक्रम दैमारिया सोंग्रोथों। नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफ्रासो बुजिगोन। लिटारेचार फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहासौगोन जायफ्रा थुनलाइनि गेजेरजों जोंनि हारिखौ गोजौआव दिखांनो नागिरदों। नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। थुनलाइनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव फोसावनो नागिरदों बिथांमोनासो बुजिनो हागोन। ISPL, दुरान्ड काप खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहासनाय नङा। मोनहासगोन जायफोर लाइमोनफ्रा गेलेनायनि गेजेरजों गावखौ जौगासार खालामनो नागिरदों। बेफोरबायदि गोख्रों बाथ्रा बुंनानै फैलाजे बरगयारिया बिक्रम दैमारिनि सायाव खौरांगिरिनि गेजेरजों फिननाय होदों। बिथां फैलाजे बरगयारिया आरोबाव खौरांगिरिनि गेजेरजों मा बुंबावखो फै जोंहा बुङै मिथिना लानि। दुरान्ड काप, ISPL, लिटारेचार फेस्टिवल, नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों मा लाब जायाखै बिनि सोंथिखौ सोंनायनि सिगां मोनसे समावहाय BTCनि लांगोनायाव प्राग सिने एवार्ड BTCनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिने एवार्ड खुंदोंमोन। बे प्राग सिने एवार्ड खुंनायाव मा लाब जादों बे सोंथिखौ बिथाङा सोंग्रोथों। दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो, जेब्लानोखि BTCनि लांगोनायाव BTCनिफ्राय लाख लाख थाखा होनानै प्राग सिने एवार्डखौ खुंदोंमोन। बे समाव जोंबो अल बड' आर्टिस्ट एस'सिएशना बड' सिने एवार्ड होनांगौनि थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन आरो डिपार्टमेन्टेल EMजों गले गले रायलायदोंमोन। थेवबाबो जोंनि रायलायनाय आरो जोंनि बिख'नायखौ नेवसिनानै बे समावनो BTCनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिने एवार्डखौ खुंदोंमोन। बे प्राग सिने एवार्ड खुंनायाव BTCनि सोर आर्टिस्टफ्रा BTCनि सोर रायजो राजाफ्रा लाब जाखो बे सोंथिखौ बिथां बिक्रम दैमारिया सोंग्रोथों। जे नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। दा लिटारेचार फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहासौगोन जायफ्रा थुनलाइनि गेजेरजों जोंनि हारिखौ गोजौआव दिखांनो नागिरदों, थुनलाइनि गेजेरजों बर'खौ बुहुमाव फोसावनो नागिरदों बिथांमोनासो बुजिनो हागोन। ISPL, दुरान्ड काप खुंनानै मा लाब जादों बेखौ बिथांनि खर'आ मोनहासौनाय नङा, मोनहासौगोन जायफोर लाइमोनफ्रा दिनै गेलेनायनि गेजेरजों फुटबलनि गेजेरजों गावखौनो गायसननो नागिरदों आरो गावखौनो साफा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि राफोद फुटबल गेलेगिरि जानो थाखाय जायफ्रा प्लेटफर्म नागिरदों, जायफ्रा बेबायदि प्लेटफर्म लाबोनांगौनि थाखाय सरकारखौ खावलायबाय दं बिथांमोननि खर'आसो मोनहासौगोन, बिथांनि खर'आ बेखौ मोनहासौनाय नङा। दा जियानो जा आं बेखौनो बुंदोङो, गुबुनखौ सोंथि खालामनायनि सिगां बिथाङा नैबे फिननायखौ होग्रोथों जे दैजिं फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों, प्राग सिने एवार्ड खुंनानै मा लाब जादों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।